खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो COVID-19 जों जिउ गोमानाय नखरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय जौसिन बिजिरसालिया मिरु सोरखारखौ बिथोन होबाय COVID-19 जों जिउ गोमानाय नखरफोरनो रां होनो हानाय नङा मानोना दा रायजो आरो मिरु सोरखारा रांखान्थि बिथिङाव लोरबां होनानै मिरुआ जौसिन बिजिरसालिसिम पेटिशन फाइल खालामदोंमोन नाथाय मिरुनि पेटिशनखौ नेवसिगारबाय जौसिन बिजिरसालिया जौसिन बिजिरसालिया नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथॉरिटी NDMA खौ COVID-19 जों जिउ गोमानायफोरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय गाइडलाइन्स बानायनो थाखाय बिथोन होबाय आरो बे गाइडलाइन्सफोरखौ फैगौ 6 दाननि गेजेरावनो थाग थियारि खालामनो थाखायबो बिथोन होदों गाइडलाइन्स बानायनायाव नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथॉरिटीआ फेलें जायोब्ला आरो COVID-19 जों जिउ गोमानाय नखरनो रां अनसुंथाइ होनायाव फेलें जायोब्ला बेनि हेंथायै डिजास्टार मेनेजमेन्ट एक्टनि सेक्शन 12 नि सिङाव गावनि बिबानखौ मावनो हायैनि थाखाय दायनिगिरि जागोन होननानैबो फोरमायथिदों सुप्रिम कर्टआ बेनि अनगायैबो कर्टआ मिरु सोरखारखौ COVID-19 जों जिउ गोमानाय सुबुंफोरनि डेथ सार्टिफिकेट दिहुननायनि नियम नितिखौ गोरलै खालामनानै होनो थाखायबो बिथोन होदों जाहाथे थैजानाय नखरनि सुबुंफोरा बयबो गोरलैयैनो डेथ सार्टिफिकेटखौ मोननो हायो फिन खेबसेबाव पुलिसनि आखायाव हमजाबाय मस्ट वान्टेड मिथिंगा बसुमतारिया आसाम सोरखारा रायजोआव ड्राग्स उदां खालामनो थाखाय थांखि लादों जायनि थाखाय सानफ्रोमबो ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्रानि हेंथायै गोख्रों राहा लानाया जागासिनो दङ बे समावनो गोख्रों सिग्रोमबाय थानायनि गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टारनि मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगिरिनि टप लिस्टआव थानाय मिथिंगा बसुमतारिखौ बशिष्ठ पुलिसआ हमनो हाबाय गुवाहाटीआव थानाय सेन्ट्रेल जेलनि साखाथियाव नायबिजिरनायनि गेजेरजोंनो बशिष्ठ पुलिसआ मिथिंगा बसुमतारिखौ हमनो हादों लोगोसे बेनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्स कन्टेनार 10,000 रां आरो गंसे गारिबो बोखांनो हादों पुलिसनि सोंनाय फिननायाव मिथिंगा बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनि गोबां जायगायावनो दासिमबो ड्राग्सनि फालांगिया सोलिगासिनो दङ आरो बेफोर फालांगिया जामाल मुंनि सासे फालांगिरिनि दैदेननायावनो जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव मिथिंगा बसुमतारिया सिगांबो गोबां खेब पुलिसजों हमजाखांबाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो माबोरैहाय नाम्बार होनाय जागोन बेखौ दिनै फोसावनानै होगोन आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बे खोथाखौ फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो माबोरैहाय मार्क्स होनाय जागोन बेनि सायाव दिहुननाय इभालुएसन फर्मुलाया थाग थियारि जाखाबाय आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय गनायथि मोनब्लानो दिनैनो फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर रनज पेगुआ मख'नो गोनांदि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क्स होनो थाखाय 9 सोद्रोमा थानाय मोननै आफाद दानानै होनाय जादोंमोन बे आफादानो फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायाव इभालुएसन फर्मुला थाग थियारि खालामनानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि आखायाव गथायदोंमोन बेनि उनाव जोबथा गनायथिनि थाखाय डक्टर रनज पेगु बिथाङा आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव गथायदोंमोन दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय गनायथि मोनब्लानो दिनै मार्क्स होनायनि सायाव इभालुएसन फर्मुलाखौ फोसावनानै होगोन गोहो आरो बिबाननि थाखायनो BPF हान्जाया BJP हान्जाजों आखाइ हमनो नागिरदों बे खोथाखौ बुंथिदों BTCनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि दासान्दि खौराङाव गोसारबाय थानाय जादोंदि BPF हान्जाया दोलोयैनो BJP हान्जायाव आखाइ हमहैनो थाखाय इसिङारि सावरायलायबाय थानाय जादों होननानै बेनि सायावनो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि BPF हान्जाया सिगांनि बायदि गोहो आरो बिबान मोनफिननो थाखायनो BJPजों दोलोयैनो गोरोबहैनो नागिरदों BPFआ बेबायदि खालाममारोब्ला BTC आरो स्टेटआव UPPLआ जेबो खहा जाया उल्थायै BPF दोलोआसो जोबस्रांलांगोन आरो UPPLआ गोख्रोंसिन जागोन लोगोसे UPPL आरो BJPनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जानाय नङा होननानैबो रोखायै फोरमायथिदों बिथाङा गुबुन फारसेथिं आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय रिपुन बरा बिथाङा बुंथिदों दि BPF हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरजोंनो बिथाङा सावरायलायदों सावरायलायनायाव BPFनि दैदेनगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला BPFनि सायाव गोबां कम्पलसन दङ आरो BJPआ BPFखौ ब्लेकमेल खालामदों आरो गोबां बिथिंनिफ्राय सिगिदों होननानै फोरमायथिनानै लादों होननानै बुंथिदों रिपुन बरा बिथाङा लोगोसे रिपुन बरा बिथाङा फोरमायथिबावदों दि BPFनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै नायबिजिरनो थाखाय क'क्राझाराव NIA आरो CBI थांदों
जायनि थाखाय बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो खारबाय थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथां रिपन बराया। बेनि अनगायैबो कंग्रेसनि हेंथायै मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा बुंथिदोंमोन दि कंग्रेस राजखान्थि दोलोआ टुरिस्ट पलिटिकेल पार्टी जाय बिसायख'थिनि समावल' नुजायो बिसायख'थि जोबखांबानो गोमानानै थायो। बेनि सायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपन बरा बिथाङा फिननाय होदों दि बिजेपि दोलोआनो टुरिस्ट पलिटिकेल पार्टी मानोना थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां 2016, 17 आरो 18आव आसामाव गोबां दैबाना जादोंमोन, नाथाय बै समाव मिरु बिजेपिआ फैनानै जेबो खौरां लाफैयाखैमोन। नाथाय थांनाय बिसायख'थिनि समाव मिरु बिजेपिनिफ्राय गोबां खेब 17 आरो 18 बारसो आसामाव फैनानै फोसावदिं मेल खुंफैदों। बिसायख'थि जोबखांनायनि उनाव दा आसामाव माइक्र' फाइनान्सनि रां सुख'नायखौ लानानै आइजोफोरा गोबां सोमावसारदों, नाथाय खेबसेबो खौरां लानो फैयाखै मिरु बिजेपि सोरखारा होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि जोनोम जानायनि 100 बोसोर सिगांनो कंग्रेस दोलोआ जोनोम जादों। आसामावबो 2001 मायथाइनिफ्राय लानानै 2016 मायथाइसिम 15 बोसोर कंग्रेस दोलोआनो सोरखारखौ सालायदोंमोन। बे समाव कंग्रेस दोलोआ आसामाव जेननायखौ टुरिस्ट पार्टी बुंदोंब्ला अब्ला सोनाब बेंगल, केराला, तामिलनाडु बेफोर रायजोफोराव बिजेपिआ जेनदों। अब्ला बिजेपि दोलोआबो टुरिस्ट पार्टी नामा होननानै उल्थायै सोंथि सोंफिनदों रिपन बरा बिथाङा। शिबसागर बियाबनि एमएलए आरो रायजो दलनि गाहाय एमएलए अखिल गगैनि हेंथायै फिन एनआइएआ एडिशनेल चार्जशीट फाइल खालामबावबाय। एडिशनेल चार्जशीटनि बायदिब्ला अखिल गगैनि हेंथायै मोसौ खावनाय, आयेन बेरेखा गयनि फालांगि खालामनाय आरो हानि ट्रेपिं बेबायदि दाय जाबसिननाय जादों। आरो बेनि अनगायैबो सासे साखिया गांसे फट'ग्राफ जमा खालामदों जेराव अखिल गगैखौ झारखन्डआव मार्शल आर्ट्स ट्रेनिं लानायनि अजद होदों। गोदानै केस जाबसिन जानायनि सायाव एमएलए अखिल गगै बिथाङा आसामनि रायजो राजाफोरनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों। बेफोर गासैबो नंखाय दायखौ जाबसिननानै अखिल गगैनि भइसखौ बन्द खालामनाय, मानसिफोरनिफ्राय आरो आसाम बिधान सभायाव बेरेखा एमएलए महरै गोजानाव दोननो थाखायनो नंखाय दाय जाबसिननानै जोबथेसालियावनो दोननो नाजानायनि सोलोसो खालामदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि बिथांनि हेंथायै चानमारियाव होनाय केसनि हियारिं एबा खोनासंथिखौ एनआइएआ माखासे सम बिनानै उन खालामनो नाजादों। बेफोर गासैबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मिरु सोरखारनि फाव फान्दायनायावनो जादों होननानैबो बुंथिदों। आरो बे खामानियाव बिथांमोनहा एनआइएखौ अखिल गगैनि हेंथायै खामानि मावनायाव बाहायगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायथिदों। बेनिखायनो आसामनि गासै रायजो राजाफोरखौ खौसे जानानै गावखौ रैखा खालामनो थाखाय खावलायहरदों बिथाङा। बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोरनि गासै जौगालु बिथांखिफोरखौ नायबिजिरनाय आरो सामलायनायनि बिबानखौ डिसिफोरनो होनाय जादोंमोन। बेबायदि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलावबो खालामजानो गिदों कार्बि आंलं आरो डिमा हासावनि माखासे आफादफोरा। बिथांमोनहा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासावनि सिइएमफोरनिसिम बेनि हेंथायै मेम'रेन्डाम गथायदों जाहाथे बेफोर काउन्सिलनि जौगालु बिथांखिफोरखौ नायबिजिरनाय आरो सामलायनायनि बिबानखौ बिटिसि बायदि डिसिफोरनो गथाया। कार्बि आंलं आरो डिमा हासावनि माखासे आफादफोरा मेम'रेन्डाम गथायनानै बुंथिदों दि बिटिसिनि मडेला मोनसे बायनाय 6थि शिडिउल मडेल। बिटिसिनि बायदि बायनाय 6थि शिडिउलनि मडेलखौ बिथांमोननो नाङा, मानोना बेबायदि डिसिनो बिबान होनाया काउन्सिलनि अट'नमास गोहोखौ आसाम सोरखारनो होनाय जादों आरो सिइएम आरो इएमफोरा गावसोरनि गोहोखौ आसाम सोरखारनि खाथियाव सारेन्डार खालामनानै लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। जाख्ल'नायखौ होबथानो थाखायनो बेबायदि खालामनाय जादों होननानै बुंथिनायनि सायाव बेनि हेंथायै बिथांमोनहा बुंथिदों दि जाख्ल'नायनि हेंथायै खामानि मावनो थांखि लानायखौ बिथांमोनहाबो बरायो, नाथाय जाख्ल'नायखौ काउन्सिलनि सिइएम इएमफोरानो होबथानो थाखाय राहा लानो हायो। बेनि थाखाय रायजो सोरखार बायदि डाइरेक्टर मनिटरिं एन्ड इभेलुएसन डिपार्टमेन्टखौ दानो हायो। बेनि अनगायैबो काउन्सिलनि सेक्रेटारि, डिपुटि सेक्रेटारि, जइन्ट सेक्रेटारि आरो डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसारफोरनि गेजेरजोंनो जाख्ल'नाय गैयै खामानिखौ मावलांनो हायो। बेबायदि जिल्लाफोरनि गासैबो नायबिजिरनाय आरो सामलायनायनि बिबानखौ डिसिफोरनो गथायनाया गावसोरखौनो जाख्ल'ग्रा होननानै सिमा लानाय जादों आरो गावसोर जाख्ल'नायखौ सामलायनो हायैनि थाखायनो जाख्ल'नाय गैयै डिसिनो बिबानखौ होनाय जादों होननानै फोरमायनाय जादों। नाथाय डिसिफोराबो मानसिसो, डिसिआ जाख्ल'नाय खामानि मावा होननानै सोर बुंनो हागोन होननानैबो सोंथि खालामदों बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव मैया आसामाव केबिनेट जिरायदोंमोन। बे केबिनेटआव माखासे थांखिफोर लानाय जादों। थांखिफोरा जाहैबाय सेथियाव आसाम पुलिसनि कनस्टेबलनिफ्राय लानानै साब इन्सपेक्टर रेंकसिमनि
जायफोर बिथांमोनहा न'निफ्राय गोजानाव थानानै डिउटिखौ मावो बिथांमोननो नखरजों लोगो हमनो थाखाय बोसोरसेयाव 1 दाननि थाखाय छुट्टी होनाय जागोन आरो जायफोरा नखरनिजों क्वार्टाराव थाखायो बिथांमोननो 10 साननि थाखाय छुट्टी होनाय जागोन। नैथियाव दङ फरायसाफोरा जाहाथे अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय गामि ओनसोलफोराव इन्टारनेट कानेक्टिभिटिखौ मोजां खालामनो थाखाय मबाइल टावार गायसननो थाखाय आईटी डिपार्टमेन्टखौ बिथोन होदों। थामथियाव दङ फेयार प्राइस शप एबा खम बेसेननि दखान आरो कअपारेटिभ ससाइटि एबा समबाय समितिनि ट्रेन्सपर्टेसन कमिसनखौ कुइन्टलसे माइरंआव 100.10 रांनिफ्राय लानानै 143 रांसिम बारायनानै होनाय जाबाय। ब्रैथियाव दङ आसामाव थानाय गं 860 समबाय समितिनो गडाउन आरो माखासे मुवा बेसाद बाहायनायनि थाखाय बोसोरसेयाव 5 लाख राङै होनो थांखि लादों। बाथियाव दङ एफसीआई गडाउननिफ्राय मुवा बेसाद लांलाय लाबोनायनि कन्ट्रेक्ट एबा थिखा होनायाव सिगाङाव समबाय समितिफोरखौ सुबिदा होनाय जागोन। दथियाव दङ सिपाझाराव थानाय गुरुकुटिनि 77,000 बिघा हायाव आबाद मावनो थाखाय सरकारा मोनसे कमिटि दादोंमोन जाय कमिटिखौ एमएलए पद्मा हाजरिकाया दैदेनगोन। दा एमएलए पद्मा हाजरिका बिथांनो केबिनेट रेंक होनाय जाबाय जाहाथे बिथाङा गावनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो। रागायानो सुबुंनि देरसिन सुथुर। रागा जायोब्ला सुबुं माहारिया मावनाङि खामानिखौबो गोरलैयैनो मावनो हायो। रागा जोंनो फिसायानो गावनि बिसिनि खर'खौ दानस'नानै बुथारदों। बे गिख्रंथाव जाथाया सनितपुर जिल्लानि थेलामारायाव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला थेलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय कुमरसुबुरि गामिनि आब्दुल सालाम मुंनि सासे सुबुङा आबाद फोथारनिफ्राय खामानि मावनानै न'आव फैनायाव नखराव बिसि आरो फिसायनि गेजेराव नांज्लायनाया गिबियाव जाग्रोदोंमोन। बे नांज्लायनायानो उनाव गिख्रंथाव महर लालांदों जायनि थाखाय गावनि रागाखौ सामलायनो हायैयाव आब्दुल सालामा गोबौ हाथियारजों बिसिनि खर'खौ दानस'नानै होदों। जाथाय जानायनि उनावनो रायजो राजाफ्रा दायनिगिरि आब्दुल सालामखौ हमनानै फांसे दंफाङाव खानानै दोनदों उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। आब्दुल कालामनि बिसिनि गोथै देहाखौबो पस्टमर्टमनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावनो आखायाव लाजेनबाय होननानैबो पुलिस बिफाना मिथिहोदों। 5 बोसोरनि उन्दैसिन गथ'साफोरनि थाखाय आसाम सरकारा निउम'ककेल कनजुगेट भेक्सिन (PCV) खौ लन्च खालामबाय। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा खानापारानि स्टेट डिस्पेन्सारियाव PCV खौ बेखेवदों। बेनिफ्राय बिथाङा माखासे खोथा बुंथिदों दि निउम'ककेल कनजुगेट भेक्सिन (PCV) खौ 5 बोसोरनि उन्दैसिन गथ'साफोरनो गुबुन गुबुन बेराम सन्देरनो हायैनि थाखायनो होनाय जागोन जेरै निउम'निया, मेनिंजाइटिस, सेप्टेसेमिया आरो माखासे बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखायनो होनाय जागोन। बे भेक्सिनखौ 3 द'जआव होनाय जागोन। गिबि द'जखौ 1/4 दान, नैथि द'जखौ 3/4 दान आरो थामथि द'जखौ 9 दानाव होनाय जागोन। बे भेक्सिनखौ गासैबो 5 बोसोरनि उन्दैसिन गथ'साफोरनो लाहोनो थाखाय बिमा-बिफाफोरखौ खावलायदों सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। मख'नो गोनांदि आसामाव कभिड-19नि नैथि दोहौआव 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन गासै सा 34,606 गथ'साफोरनाव कभिड-19आ सन्देरदों आरो बियो आसामनि गासै पजिटिभ केसनि 12%। नेशनेल हेल्थ मिशन आसामनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 18 बोसोरनि दुइसिन 34,606 कभिड-19 पजिटिभ जानाय गथ'साफोरनि मादाव 5,755 गथ'साफोरा 5 बोसोरनि उन्दैसिन आरो 28,851 गथ'साफोरा 6 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।